खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव सिडली बियाबनि उफ्रा बिसायख'थिया जोबनानै थांबाय एबा रायजोआव दिनै गासै मोनबा बियाबाव उफ्रा बिसायख'थिया जोबनानै थांबाय नाथाय बे समाव सिडली बियाबाव बिपिएफनि एमसिएलए देरहासार बसुमतारी बिथांखौ एबा बिथांनि दादागिरिखौ बे समाव एबा बिथांनि दादागिरि खालामनाया माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों बेरखांदों एबा ससियेल मिडियानि गेजेरजों भाइरेल जानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो गोबाङानो दाबि दिखांदों देरहासार बसुमतारी थामहिनबा बिपिएफनि एमसिएलए देरहासार बसुमतारीया भट सेन्टाराव एबा भट सेन्टारनि साखाथियाव थांनानै भट सेन्टारनि साखाथियाव थानाय साहा गलायाव थांनानै दादागिरि खालामनायनि अजद थिखांदों बिपिएफनि एमसिएलए देरहासार बसुमतारी बिथांसिम जेराव नोंथांमोना मिथिगौ दिनै सिडली बियाबाव उफ्रा बिसायख'थिया जोबनानै थांबाय नाथाय बे जोबना थांनायनि उनाव दायो बिपिएफनि एमसिएलए देरहासार बसुमतारी बिथाङा साहा गलायाव थांनानै साहा लोंनाय बिथांफोरजों एबा बिथांमोनजों दान्थे बिदान्थे खालामनाय एबा दादागिरि खालामनाय बाथ्राया ससियेल मिडियायाव एबा ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां भाइरेल जानायखौ एबा बे समाव गोसारनायखौ नुनो मोननाय जादों देरहासार एमसिएलए बिथाङा बिपिएफ दोलोनि सासे गोख्रों एमसिएलए देरहासार बसुमतारी बिथाङा भट सेन्टारनि साखाथियाव थानाय साहा गलायाव थांनानै साहा लोंग्राफोरजों दान्थे बिदान्थे खालामनाय बाथ्राया बे समाव गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों गोसारनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों दानिया फैदों बिपिएफनि एमसिएलए देरहासार बसुमतारी बिथाङा भट सेन्टारनि साखाथियाव थानाय साहा गलाफोरजों एबा साहा गलायाव साहा लोंनाय बिथांमोनजों माबायदि दान्थे बिदान्थे खालामनाय एबा दादागिरि खालामनायखौ अजद खालामनो जों फै दानिया बे भिडिअ क्लिपनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि ওখানে চা খাওয়া আইছো দোকানটো কিহৰ কাৰণে চা খাবা আইছো দোকানত চা খাবা ইয়াত কিয় দাদাগিৰি কৰিছে ভিডিওটা টিচ কিয় কৰিছে আমি ইয়াত চা খাইছো চা খালা আইনি ভিডিও কৰি পেলাই শেষ হৈছে চা দোকানে আছে আপনি কত ওখানে চা খাওয়া আইছো কিয় দিব দোকানটো কিহৰ কাৰণে চা খাবা আইছো দোকানত চা খাবা ইয়াত কিয় দাদাগিৰি কৰিছে ভিডিওটা টিচ কিয় কৰিছে আমি ইয়াত চা খাইছো চা খালা আইনি ভিডিও কৰি পেলাই শেষ হৈছে চা দোকানে আছে আপনি কত ওখানে চা খাওয়া আইছো কিয় দিব দোকানটো কিহৰ কাৰণে চা খাবা আইছো দোকানত চা খাবা ইয়াত কিয় দাদাগিৰি কৰিছে ভিডিওটা টিচ কিয় কৰিছে আমি ইয়াত চা খাইছো চা খালা আইনি ভিডিও কৰি পেলাই শেষ হৈছে চা দোকানে আছে আপনি কত ওখানে চা খাওয়া আইছো কিয় দিব দোকানটো কিহৰ কাৰণে চা খাবা আইছো দোকানত চা খাবা ইয়াত কিয় দাদাগিৰি কৰিছে ভিডিওটা টিচ কিয় কৰিছে আমি ইয়াত চা খাইছো চা খালা আইনি ভিডিও কৰি পেলাই শেষ হৈছে চা দোকানে আছে আপনি কত